आब' नों मानो थाङा नोंबो थांनो हागौमोन ना नाङा दे आगै आं थांथ'ला मानोथो थाङा आब' नोङो बादों नामा बानाय माने बिदिनोसै दे नोंसोर थां दे जेबो नङा आं थागोन दे न'आव न'खौलाय सोरथो नेगोन टिलुआबो गैखाया दे अब्लालाय थाङाबालाय ओमफ्राय नोंसोरो दिनै सिमखौ बानायथारगोन दा ओं आब' ओमफ्राय मबाइलबो बायबावगोन दा औ आब' मबाइला गंसेल' ना गंसे नांबावगौ बेनिखायनो गंसे बायबावनोसै दिनै नांगौथ' र' गंसेल'जों बा सोलियालै न' गंसेया गंनै गंथाम थाखानांगौ औ नंमारगौ गायदे आगै हारसिं जासिगोन आरो आब'आ नङाबालायमोन आब' नोङो मबाइलखौ लाखि नङाबा नोङो हारसिं मा खालामबाय थानो टिभियाबो दिनैसो रिसार्ज जोबनो मोनबाय दा आरो नोङो हारसिं मा खालामबाय थानो बेनिखायनो मबाइलखौ नोंनो होलांनोसै आं आब' हा नोंसोरनो नाङा होमबा मबाइलखौ नांलाया दे आब' नोंनो लाखि भिडिअ नायबाय थानो हागोन जोंनिया आरो फैनायावबो बेसेबा गोबाव जागोन दिनै मबाइलबो बायनांगोन सिम बानायनांगोन आरो एसे हाथायबो खालायनांगोन गोबाव जागोन न' दे अब्लालाय दोनलां मबाइलखौ नाङाबालाय भिडिअ नायबाय थागोन आंहा आरो लायमोन आबौ मोनसे बाथ्रा बै माबाया फैनोबो हानाय लाफाथिया फैबाथाय नोङो एसे नोजोर होबानो जाबाय बेखौ औथ' फैनोबो हानाय बे थंगालिया मायबा मायबि जानो लुबैबानो खि फैखायो बियो औलै रायखुसिया जोंहानियावनो दोखो दोखो जायो आरो जोंखौनो बिदि खालायबावो औलै लाजिरिया जानोखौबा हले फैबाय थायो बे लाफाथिया मायबा मायबि जानो लुबैबानो नोंसानाव फैयोना दा फैनाया बन्द जासिगोन र' बारा दिन गैला दा बे हमजायै दिनावनो बेसां जाना लाखाथो बियो बारा दिन मोनजाला बियो नोंसानाव हाइस बा साननै बा सानथाम उनाव बियो लाजिनानै नोंसानाव फैनो हानाय नंला एबार नायबाय था लायमोन आब' बे लाफाथिखौ हमथारगोन नायबाय था एबारनि प्लेनिंआ पुरा कापुरि खाथिथारगोन जुदि खाथिया ना आंनि मुङा गायदे बर' नङा आयाबो मासे लफिया बिदि सानाखैमोन आं आइखौ बिबारिया करोरपति जानो हागौ सनानि मालिक जानो हागौ नाथाय आंनो बेफोरबायदि गाज्रि आखलनि सिख्ला नाङा होनदोंना नाङायानो आंनो हाजार करोरानो फैसा होआ मानो थेवब्लाबो आंनो न' आरो र' बै लैथोस्रिखौ फन खालायो ना मायोलै बिबारिया आङो लैखो खामाखै र' खामा जानो बियो बिबारि सैमाया खामदों बियो आंनिबा ओरैनोबाबो बियो आंजों रायज्लायनो बेसेबां नाजागासिनो आंसो रायज्लायाखैमोन आंनिबा बियो दाबो आंजों रायज्लायनो नाजाबाय दं र' मोनसे खामानि मावथारनांगोन नङाबा जानाय नंला आङो बै लैथोसनि सिमखौ लाखिना दोनगोन ओमफ्राय बिनो गोदान सिम बानायना होगोन गंसे आइनि नाम्बारखौथ' मोनथिखाया बियो आइनि नाम्बाराव फनबो हरखायाखैमोन सानसेबो आंबो हरफेराखैमोन सानसेबो बिदि होनना सानाखैमोन आं बिबारि नोंखौ थां नोङो नेरसोनजोंनो थांदो थां आंनिख्रुइ हेन्डसामसिनना बियो थांदो नोङो आं जेबो मोना दे आं जेबो जोलोन जाया थां नोंहा जायजों थांनो गोसो बेजोंनो थां नों मोजांबासो आङो जोलोन जागौमोन मोनथिबायना बिबारि जेब्ला नोंसा गोरिबमोन जानो गैथारामोन बे टाइमावथ' आं नोंसोरखौ खथ' हेल्प खालायदोंमोन मा बेफोर बाथ्राफोरखौ नोङो बावलांजोब्बाय नामा बिबारि जेब्लानिफ्राय नोंसा खोजाना मोनदों अब्लानिफ्रायनो एसे सोलायदों नों एसे नङा नों माने गोबाङानो सोलायदों बिबारि सानबाथाय माथा गरम मोनलायलाङो आङो बेफोर बाथ्राफोरखौ आइमोनखौ खिन्थायालासिनो आं नोंसोरखौ कतक हेल्प खालायोमोन फैसा होयोमोन दख'ना होयोमोन गेसबो सोना होयोमोन आं मबाइलबोथ' होदोंमोन गंसे अब्ला बेफोरखौ बोरै बावलांनो हागौ जेब्लानिफ्राय खोजाना मोनदोंना गासैबो खोथाखौनो बावलांजोबदों बियो जियानो जादोला बै लैथोस्रिनि सिमखौ आं लाना दोननोसै ओमफ्राय गोदान सिम बानायना होनोसै आं बे लैथोस्रिखौबो फोथायनो हाया बिबारि बाजै होनना फन खालायबाय थायोना बेसेबा गोमोन बिजों फोथायनो हाया बेखौबो बेनिखायनो थांसै आं दिनैनो बानायगोन आं गोदान सिम दिनै सिमाबो जाबाय दे दानिया सेंग्राफोरनि माथो दिहुनो प्रेक्टिस खालायदो गायदे आगै येस बस सिगांसो थिगसै रोंगौमोनलै आङो सेंग्राफोरनि माथो दिहुनो दा एसे तारमाने माबाना दोङो सेमथिना दोङो र' दिहुननायनि दे खोनासं नोंसोरो लाफाथि सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो
मोजांथ' आरो थेवब्लाबो आं बारा पारफेक्ट मोनाखै आरो मोजाङै दिहुनबावली र' मोनसे बाथ्रा लाफाथिखौ जोंफोरो सिगाङावनो माने मा सोर जाना रायज्लायगोन ना नेरसोन जानानै रायज्लायफालानो नामा नेरसोन जानानैनो रायज्लायनो हागौमोन र' नाथाय माथोखौ बुजिमोनबालाय ओइ थगायगोन आरो गगा मोनदों होननानै बिसाखौनो नोंनि दुखुआवनो बिदि गाबै गाबै आंनि माथोआ बायलायलांबाय माने थरायलायलांबाय बिदि होनना थगायनांगोन आरो जाया होमबा बिदिब्ला दे गायदे आगै जिबाबो जागोन दे नोंनो आरो जा खालायो नोंनो खालायनो हागोन जोंफोरथ' जेबो आइडियानो गैखाया दे होमबालाय आं बिदिनो खालायगोन नेरसोन जाफ्लागोन निसाखौनो निमाहा हो होनना माबा बुंगोन र' आं रायज्लायनायनि एसे प्रेक्टिस खालायबावनि लाफाथिलै आंनि सना आंखौ निमाहा हो आं नोंखौ गोरोन्थि सानदोंमोन आं नोंखौ एबारनिफ्राय बिदि खालायला नोंखौ आङो सैमा मोखां मावजि मोखांबाबो गोसथोगोन नों जाब्बायसेयानो जा थेवब्लाबो आं नोंखौ मोजां मोनगोन ओइ लाफाथि थगायसुलि लाफाथि बैथालि दे जाबाय दानिया रायज्लायदो लाफाथिजों माथो आंनि सिक्रेट नाम्बारावसो फन फैलायबायलै सोरबा आंनि नाम्बारखौ बोरै मोनमारखो सोरबा रानना होदों नामा आंनि मबाइलखौ माबा नाम्बारखौलाय माबा रिसिभ खालायगोन र' एबार हरबावबा सिगाङावनो आङो रिसिभ खालायनानै खोनासंग्रोगोन सेंग्राना सिख्ला जुदि सेंग्राबा रायज्लायगोन ओमफ्राय सिख्लाफोरबा रायज्लाया बिबारिमोनबोथ' जानो हागौना आंनियाव सोरबा सेंग्रानि रं नाम्बार नांबायबायबा मोजां जागौमोनहाय ओरैनोबा आंहा नेरसोनखौ बावगारनो हायाखै रं नाम्बार सेंग्राजों रायज्लायबाय थाबा खिजानि आङो नेरसोनखौ बावलांनो हायोआनो दाथ' आङो नेरसोनखौ गोसोखौनो खांबाय थायो सानफ्रोमबो उन्दुखौनो लागा जौ लोंबाबो टेनसनफोरानो खारा माथो फन फैलायबाय रिसिभ खालायना दोननि र' जेबो माथो होआ आङो हेलौ माथो सिख्ला नङालै माथो सेंग्रानि माथोसो माथो होनि र' हेलौ सोरो मा सोरो नोङो आंखौनो सिनायाखै आरो सिनायाखै सोरो मोजाङै खिन्थानाय अन्नानै प्लिज बा सना नों आंखौनो सिनाय हाला आंखौ सना बुंलायदों सोरो नेरसोनलै नेरसोन नङा नेरसोननि माथोआ बिदि नङा बिबारि सना आंखौ निमाहा हो नोङो आंखौ गाज्रि मोनना दङ बेनिखायनो नोङो आंजों रायज्लाया खालायदों ना सरिलै बिबारि सरि आंखौ निमाहा हो नोङो सोरमा आं नोंखौ सिनायनोनो हाया नेरसोनलै आङो बिबारि सना नेरसोन मायो नेरसोन सना नोंसो सना नों नेरसोन मारना माथो नोंनि माथोखौ बोरैबा खोनाथारदों मा जाबावनो सना नोंनि टेनसनावनो गाबै गाबै आंनि माथोआ बिदि बायलायलांबाय थरायलायलांबाय बिबारि सना आंखौ निमाहा हो दे नेरसोन सना आंनि माइनाव मानो निमाहा होआ जानो नोंसो आंखौ निमाहा होआखैमोन नोंसो माथो आंखौ ब्लक खालायना दोनदोंमोन आं रावखौबो मोजांखौनो मोना सोर फोजोंसा सिनायनोनो हाया आं मात्र नोंखौसो मोजां मोनो नेरसोन सना ओमफ्राय नोंनि नाम्बारलाय माथो जाखो सोरनि नाम्बार जाखो बेलाय गुबुननि नाम्बारजोंलाय मानोथ' आंखौ फन खालायदों नोंनि नाम्बारजों फन खालायनो हायामोन आरो रिसिभ खालाया जागोन गिनानै आङो गुबुननि नाम्बारजों हरदों सना बिबारि मानो रिसिभ खालाया जानो आंनि सना हिरा मुकुटा आं रावबो फोजोंसारखौ मोजां मोना दे आं नोंखौल' मोजां मोनो नों आंखौ फोथायदे एबारनिफ्राय जागोन सना आं नोंखौ एबारनिफ्राय फोथायगोन नोंखौ एबारनिफ्राय बिदि खालायला
दे जागोन दे आंनि नेरसोन सना आरो नोंबो बारा टेनसन खालामबाय थानांला आरो आयौ आंनि सनानि माथोआ गाबै गाबै बोरैबा जालायलांबाय माबा हिनजाव नाजाय हौवा नाजाय दे होमबा सना दा दोनथ'नोसै दे उनाव रायज्लायगोन नै आंनि लोगोनो मबाइलखौ नांगौनो आरो मोनसे बाथ्रा आंनियाव मबाइलाव रिसार्जबो गैया दे आंनाव फैसा गैथ'वा आं सोनो हाथ'नाय नङा बे नाम्बारजोंनो नोंखौ फन खालायफिनगोन दे नोङो रिसिभ खालाय दे सना दे जागोन दे सना आंनावबो फैसा गैया 50 थाखा थाइसेल' दङ नङाबा आं नोंनाव रिसार्ज सोना होगौमोन दे दाबो जेबो नङा दे होमबा सना दोनथ'नोसै दे आइ लाभ इउ I love you too सना फाइनालि बिबारि आब' फाइनालि नोंनि दुश्मनखौ जोंफोरो दिनै हमना मोनबाय थेंक इउ दे गायदे आगै थेंक इउ नोंनि थाखाय दिनै आंनि दायनिगिरिखौ हमना मोनबाय आंनि सुथुरखौ नों नङामोनब्ला आंनि दायनिगिरिखौ हमनो हानाय नङामोन ओइ बिबारि आब' हा नोंसोरबोथ' आइडिया खालायफादोंना आंजों आंल'थ' खामाखैना नंगौ जोंबो आइडिया बानायफादोंमोन नाथाय जोंफोरनि आइडियानो खाथियासैना मोनसेबो दे वेलकाम लाफाथि थंगालि लाफाथि मैथा फाख्रि साला नोङो एसेबां खुब बिदिना जोंहानाव फैनानै एसेबां गोदै रायज्लायो जालाङो उन्दुलाङो आरो जोंफोरखौनो बेफोरबायदि खालायबावो नोङो मा मोनखो नोङो बेफोरबायदि खालायनानै नोंखौथ' जोंफोर गारालै नोंखौ आं खेबसेबाबो सोबागोन जानो हागौ नोङो आंनिसाय देरसिन बैसोआव नाथाय आङो नोंखौ सोबाथारगोन आं खेबसेबाबो दायनिगिरियालाय दायनिगिरिखा गेदेर उन्दै जेबो लोब्बा गैया गायदे आगै जोंनियाथ' कल रेकर्डआ दंखायो औ दङ आब' कल रेकर्डआ दङ ओमफ्राय भिडिअबो थिखांगोन आब' जागोन दे जेब्ला बियो गामियाव ओंखारलांगोन ना अब्लानिया नोंसोरबो ओंखारलां ओमफ्राय नोंसोरो बिनि खाथियाव थांनानै फन खालाय ओमफ्राय नोङो रायज्लायबाय था ओमफ्राय मोस्रोमा एकदम लाफाथिनि खाथियावनो थायरसिनानै ओमफ्राय भिडिअ खालायबाय थाबानो जाबाय औ जागोन दे आब' ओमफ्राय बे भिडिअखौ जोंफोरो गासैनोबो दिन्थिथारनांगोन नुथो बिनि आसलि महरखौ नुथो बयबो बिनि गाज्रि महरखौ नुथो बयबो बेखौ मोनथियाना रावबो गाज्रि होननानै जोंफोरखौसो मानसिफोरा गाज्रि सानो आरो बे भिडिअखौ नेरसोन आरो फोजोंसानो सानसेबाबो दिन्थिथारनांगोन दाथ' बिसोर सानैया आंखौसो गाज्रि सिख्ला गाज्रि आखलनि सिख्ला दायनिगिरि सानबाय दङ दिन्थिगोन आङो बिसोर सानैनो भिडिअ आरो कल रेकर्डखौ दिन्थिनो थाखाय आङो मालाबाबो दाना बिसोरनो सानसेबाबो दिन्थिथारगोन आं जेब्ला भिडिअखौ नुगोन आरो कल रेकर्डखौ खोनागोन अब्लासो बिसोरो आंखौ फोथायगोन नङाब्ला आङो बिसोर सानैनि नोजोराव थैनायालागै दायनिगिरि जाना थागोन जियानो जाया मानो आं दिनै मार खुसि आं दिनै देरहाबाय गायदे आगै नंमारगौ आं मार खुसि दिनै आंबो मार खुसि जाखादों आब' दिनै बै लाफाथि आथांनि थाखाय आं एसेबां दुखुआव गोलैना दङमोन नाथाय आं दिनैनिफ्राय थोबसेबो दुखु खालायला दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे आं दिनै मार खुसि लोगोफोर मार खुसिखा नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालायथार दे आरो लोगोफोर साबस्क्राइबबो खालाय दे बावथारनाङा साबस्क्राइब खालायथार जोंफोरनि चेनेलखौ दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ